बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थादो समजरे हा नों जालायबाय जादो बाम दैलाबो बे आं दिनै नोंथांमोननो बे ब्लगाव देखायगोन क'क्राझारनिफ्राय बेंगलसिम लामा गोबाङा नुबाय गोबाङा नुवाखै लामाया बोरै लटारि टिकेट बिराद बुरजा लादों आं प्लास दायो ओंखारबाय आं नै माबा कारिगावनिफ्राय आरोना स्टार्टिं कारिगावनिफ्राय जागायनानै मोनसे सिम्बलबो देखायनो आं नोंथांमोननो लामानि र' नैबेलाय बैयावबो लिरनाय दं सरि बालाजान माने बे कारिगावआवनो दङ हाइवेजों जास्ट स्टार्ट खालामबाय आङो बेसेबां गोजान जायो आं नोंथांमोननो देखायनि क'क्राझारनिफ्राय नैबेवहाय मोनसे दंबावो नैबेखौ आं देखायनो नागिरदों नोंथांमोननो नैबे आबेराहेलनि आसाम फुड फरेस्ट गार्डेननि गोदान होफिनबाय आसाम फुड फरेस्ट गार्डेन बेनिफ्राय स्टार्ट जाबाय हाइवेजों थाङोब्ला दाना सरि ब्लार जादों केमेराया ओरै नांलाजोबनानै दं हाइवेजों थाङोब्ला स्टार्टिं बेंगलसिमावनो टल गेटआनो मोनथाम जाबाय दायो जोंना पाटगावआव मोनसे पाटगावनिफ्राय गसाइगावआवनो गोलैबाय बेयावनो मोनसे इसिबां गोजानानो जाया बावनो जायगायावनो आरो गसाइगाव बारनानै बेंगल बर्डार हाबखांनानै ससे थांबावबानो टेलिपारायाव आरो मोनसेबाव मोनथाम टल गेट जायगायावनो थ' इसिबां खाथि नाङामोन जेरै जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआबो बाव मोनसे दायित्व थायोमोन जे नैबे पाटगावआवनो दंखायो आरो गसाइगावआव मानोबाव एफा खाथि साननो गोनां आरो थांनि बिराद थाब माबा मोनफैबाय आं नै गसाइगाव नैबे फ्लाइअभार ओरै हाबलांबाय टाउन आं गसाइगाव टाउन बैयाव लिरनाय दं नै गसाइगाव बारबाय ससे थांबानो टल गेट मोनसे जाबावबाय बावबो आं देखायनि र' टल गेट मोनसेखौथ' गारबोबाय पाटगावनिखौ ओमफ्राय बेयाव मोनसे अपेनिं जाथारसिगोन ओइनो नुहुरबायना टल गेट नै बावबो जाबावबायानो फुरा कमप्लिट जासिगोन थाबैनो बे टल गेटआबो दाख्लै बाव एक्सिडेन्ट जादों सोरनिबा गारिया ओरैबायदि गाज्रि ट्राक फैखादों जाजोब्बायानो नै फुरा बेबो थाबनो टल गेट जाबावसिगोन माने जाजोब्बाय अपेनिंल' बाखिसै होनजायो जाब पाटगावआव मोनसे थाबाय बाव मोनसे नै इसिबां खाथि बेंगल हाबथारसिगोन नोंथांमोननो देखायलांनि आं गामोन ओमफ्राय दायो गासैखौबो बारबोजोबनानै बारबोखांजोब्बाय बारबोयै दा बर्डार ओमफ्राय नैबे दालाङानो चेक पस्टफोरखौ बारबोजोबनानै बर्डार मानियो आरोना मा दै नोंथांमोना गोबां मिथिगौ संकस रिभार नैबे आसाम गेजेराव माने बेंगल नैबे दैया संकस रिभार बेंगल हाबबायलै गेजेर नांबाय दालाङा बैयाव चेक पस्ट दंबावसै नै बिसिना बिराद स्ट्रिक्ट खिन्थु दायो आं बेंगल हाबबाय दै बारबाय नालाय बेंगल गोलैबाय बियो आसामनि रुलाबो सोलिथ'लालाय बिसिना आंनि लोगोफ्राबो दाख्लै जाखांबाय जुदि नोङो बिफानि गारि सालायदों बा सोरनिबा गारि सालायदों जोंनियावथ' जेबो नंबावा इसिबां इम्पर्टेन्स दासिमाव बिदि स्ट्रिक्ट जायाखै खिन्थु बिसिना NOC नांथारगोन नो अबजेक्शन सार्टिफिकेट बेखौ लायोब्लासो नोङो सालायनो मोनगोन नोंनि न'खरनि गारिबाबो नोंनि नामाव गैयाबा NOC नोंनो सालायनो हानायनि अथ'रिटि बेखौ होआगौमानि पारमिसन न'खरनि मानसिबाबो नों सालायनो मोना बेवहाय फाइन दानगोन आरो नोंखौ बेबायदि बेंगलाव दायो रुला ओमफ्राय नैबाव मोनसे बिराद गिदिर दाब्बा दं आसामनियाव बाव बिराद फैयो एसे मोजांबो बेनो जाहैबाय देखायनि आं नै मोनबायानो बेयाव चेक पस्ट मोनसे दंबावो नैबे हटेल संकस भेलि बिराद मानसि फैयो बाव आसामनिबो थारमाने बियो बर्डाराव जाबाय नालाय बारग्रोमोना सिमाखौ आसामनि बे संकस भेलिखौ मोनग्रोयो ओंखायनो बुहुद फैनाय नुयो आं जोंनि क'क्राझारनि
गसाइगावथ' बर्डारानो जाखाबाय संकसदै ओरै नांबाय होबाय थांनि र' सासेखौ नेगासिनो दं सासेया गारि गैया दिनै बिश्वकर्मायाव फैनानै थांफिननो गारियानो गैला बेनाव न'आव मा स्टाइलाव फैदों नै बिथांजोआ लोगोनि रुमाव दङ लोगोआबो प्रेगनेन्ट बेना माने स्टाफ क्वार्टारा बिल्डिं गोदानानो सेस नालाय रिपेयारिं माबा गैया सेसखा बे बिराद गोथाव कक'नाटनि सासेनि भिडिअ खेबदो जालायबाय गावखौ कुकू ऐसे थोड़ी ना खाते इसको थोड़ी लाफानानै जास्रादो ना बेनोबो जाहोदो नों जालायबाय जालाय ये देखो इसको ये बोन ही सोच रहे हां नों जालायबाय जालाय जादो बामसै गोदाव सोरावसै ये बियो बेखौ हाय बेगें सानदों नै बेखौ बेगें सानदों बेगेंआ कुकू कुकू नै नै कैल्शियम बोन नै नो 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 छोड़ दो कुकू कुकू छोड़ दो यो दै लाबोबाय बियो हा सानसे थांग्रोनि जों बबाव थांनो नागिरदों दाग्रायाव सि दाग्रायाव गोलोमखांलायलायदों माथो दैया दायो जोङो थांगासिनो दङ बिथांजोखौ पिकआप खालामबाय आं सिबो थिखांबाय आंना फैनांगौ गैथ'वामोन आसामाव सरि बेंगलाव हारसिं फैबाय बियो बे बेसेबां गोजान फैयो मिथिबायना सि डेलिभारि खालामनो एराउन्ड 60 किल'मिटारनि खाथियाव डेलिभारि खालामनो थांलाय फैलाय दिनैथ' बिश्वकर्मानि गारि बिराद खम थांफिननो गोदाव सोराव सिरि बेसारा बास स्टेन्डआव जिरायबाय थानाय नुनायखाय खारबोबाय आं ओमफ्राय माखासे सि डेलिभारिबो होबाय थिखांबाय दा थांफिननांगौ बेसेबांबा गोजान बिसिनि न'सिम एराउन्ड 60 किल'मिटार गैजाबा एसे खाथियावनो दं बेबायदि आरो थ' मोजां मोजां जि माखासे मैंग' ब्रेन्डनि मैंग'आलाय मा जालाबायदों खायसे दाख्लै सासे मानसि बिराद मोजां एक्सप्लेन खालामहरदों फिथाइफोरनि राजा मैंग'आ आरो जोंनि नेशनेल फ्रुट बा फिथाइनि मुङा मा बेबो मोनसे जिखुनु जादों मैंग' ब्रेन्डनि जि फैगासिनो जों दा थांगासिनो दोनथ'नोसै ब्लगखौ बावनो आं फोजोबबाय आंनिखौ बारा खायफाफ्रा दिनैहाय साननो हागौ जे मेसेज हरब्लाबो मानो रिप्लाइ खालामाखैहाय थ' दिनैहाय आं बिराद बेस्थ'मोन नै जेराव जि दाहोयो बेयावहाय आं फैदोंमोन माखासे मानि आंनि गोदान आरोना कालेक्सनफोरखौ नोंथांमोना मोनगोनसै थ' बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थादो भिडिअनि गेजेरजों आङो नेक्स्ट भिडिअ देखायगोनसै खुलुमबाय गोजोन्थों